हेल' लोगोफोर, नै आङो दिनै फुङावनो न' लिरबाय आरोना लोगोफोर। जोङो दायो टिहुआव फुजा हैगोन आरोना। दिनैथ' शिवरात्रि फुजा नालाय जोङो दायो टिहुआव थांगोन आरोना। ओमफ्राय आं बेखायनो एसे न'खौ सिबग्रोबाय, बिनि उनाव दायो न'खौ फुबाय आरोना। ओमफ्राय बिनि उनाव जोङो थांसै आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना सोरबा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थादोलाय। दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामगोन होननानै बयखौबो आसा खालामनाय थाबाय। थ' बिदिब्ला आंजों लोगोसे लोगोफोर दायो रानबायानो, बिथिंनाल' रानाखै, बिथिं रानाखै। दाना फुलाव दै हैनोसै, फुलाव दै हैनानै लाग्रोनि र'। सारखांबाय, दुगैनोसै एबाराव, दुगैनानै देलायनोसै। दायो आङो दुगैखांनानै मामिखौ थुखैबाय, बिनि उनाव फुजा होखांबाय आरो मामिखौ देलायहोलायबाय, ओमफ्रायसो आं देलायदों आरोना। ओमफ्राय दाबो आं रेडि जाखांबाय, दायो थांसै आरोना लोगोफोर। नै बिथिंहाय फुजाबो होखांबाय, दायो थांसै। नै गेन्द्रायाबो गारिखौ सुनानै फैखांनानै मालाबानो देलायखांबावबाय बेहाबो। जोङो दायो थांग्रोनोसै लोगोफोर। नै फिसाजो थांनो लिंगासिनो थ'नो। मिनिलायखादोंलै सयथि गथ'आ। नै दायो जोङो टिहुआव मोनफैबाय आरोना लोगोफोर, बारा गोजान नंखाया नालाय। ओमफ्राय बैथिं गिदिंनानै ओरै गारिखौ बैथिं साइडजों दोनहैसिगोन आरोना। जोङो नै मोनफैबाय लोगोफोर, नायलांदो। ओइलाय मन्दिरा बैनो, ओइलाय नैबेनो। जों गारि दोनगोन। नै लोगोफोर, जोङो दायो मन्दिराव मोनफैबाय आरोना। ओमफ्राय जोङो दायो बिथिंजाय एसे जेवारि बाथि लानोसै, गाइखेर धुना आरि लानोसै आरोना। नै बाहाय लाखांनानै मन्दिर सिङाव हाबनोसै आरोना। ओमफ्राय जाखिनि देखायनो हायो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरोना। मन्दिराव फैनाय हिसाबै नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। नै दायो जोङो लानोसै। Mama. Oh, iya nomor kami. Ayo pro kata ho ikaw na nga. Prasad randang tayo. Prasad lain na kita ya. Amnu nih. Hah? Foto chicken roh.
जादों ओरैहाय अन्थाव बाथावनो बाजिखौ गगा मोननाया लागावसिगोन जानोसै आमगासिनो बेयाथ' आमनो र' आम होनथानसै जाहैदों नोगोरखा टाटा होनोबाथ' आं फुथुनोसै माखौ केसरि गरसि भाजा टमेट' बाथोन देखांबाय गेन्द्राया जाखांबाय आं जाथ'वाखै आं दायो जानोसै आरो गेन्द्राया स्कुलाव थांनायावनो जाग्रोबाय ओमफ्राय आं जानोसै र' मामियाबो दासो मोनदों मामिनि दौखांनानै आं जानोसै टमेट' बाथोन नङा लोगोफोर खोरदैसोमोन आरोना जोंहा फुजा होदों एसे न'आवबो बाबाया प्रसाद आरि होनानै फुजा होगासिनो नै बेहा दावराव प्रसाद जानो नेगासिनो ओमफ्राय गैया आम्मा थायो बेयो जि गोथाव मोदोमबाय नै ना गोराना आयु स्र' स्र' जाथारदों ना गोरान मा